बिथांमोनहा कालसारनि मानसि राजनितिजों जेबो सोमोन्दो गैया नोंथांनि मोखांखौ नुयोब्लानो मोदै गग्रासो जालांबाय सार मानो आंथ' जेबो जायाखै नोंथांनि गोसोनि दुखुखौ जोंबो बुजि मोनो ना सार मेन्डेला राजखान्थिया बेबायदिनो एखनब्ला गोजौआव गाखोगोन एखनब्ला गाहायाव गोलैफिनगोन हौवाफोरखौ माब्लाबा नार्स जानाय नुदों नामा जुदि हिनजाव मानसिया चेयारमेन जानो मोनोब्ला जों हौवाफ्राबो नार्स जानो मोननांगौ आंथ' सा लोंगारबायमोनलै दे नोंसोर लोंहोबाय जेला एसे लोंसै बहाथो सा लोंब्रानोलाय चेयारमेन बाबुनाव बेलाथि जौ मोनलोंबाय थायोना करेक्ट जादों यानो जाबाय देरहानायखाय बिदि फांफुंबा उल्था गिदिंनाय जागोनलै नोंसोर चेयारमेन नोंथिखौ मिथिगौ चेयारमेन नाया माननाय जादों मालाबा डिक्सनारि बोरलाफेरदों नोंसोरो चेयारमेन नाया माननाय जायो डिक्सनारियाव चेयारमेन सोदोबदों नोंसोर मालाबा नायनाय चेयारमेन माने हौवा मानसिखौ होनना बुङो चेयारमेन लिरनाय गैया डिक्सनारियाव गथिके हिनजाव मानसिया चेयारमेन जानो मोना बे रं खामानि रं डिसिसन करेक्ट बाथ्रा बुंदों नों हौवाफोरखौ माब्लाबा नार्स जानाय नुदों नामा जुदि हिनजाव मानसिया चेयारमेन जानो मोनोब्ला जों हौवाफ्राबो नार्स जानो मोननांगौ रिजार्भेसन नांगौ जोंनोबो नार्स जानो मोननायनि आरो बैराथि जानायनि हागोन ना होनो हिनजाव मानसिनोनो साला चेयारमेन नांगौनो चेयारमेन नांगौनो आं बेबायदिबा मोजां मोना दै खुलुमबाय सार खुलुमबाय जिराय सारखौ मालाय केन्डिडेट जानायखाय सेंग्रा नुलायथारबायहाय दे जिराय दे सिन्था खालामनाङा सार नोंथांखौ देरहा होनायनि थाखाय देग्लाय जों जानजि खाफ्राखाबाय मोजांनि नारायण बसुमतारी लं लिभ नारायण बसुमतारी लं लिभ नारायण बसुमतारी लं लिभ दे हामबायसै साराथ' जोंखौ सिनायखादों खोमा औ गेजेर सिमला बाजाराव नुयो जोंखौथ' नुखागोन जोंबो देवानिसो नालाय माबाहाय सार जों खुरुबाहा जथाय आइजो आफादनिफ्राय फैदोंमोन दे मोजांनि बाथ्रा औ जोंबो नोंथांनो मोजां रादाबखौनो होनो नागिरदों सार सारखौ जों बिराद गोसो थोबायहाय फाग्लियाबो मा बुङोथाय अहाय सार बेखायनो जोंनि 180 आइजोफोरजों लोगोसे बिसोरनि न'खरनि साफ्रोमबो सुबुङानो नोंथांनो फन होनो थाखाय थियारि जाखाजोब्बाय बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा दा साराबो जोंखौ गोजोन होनांगोन आरो माने जोंनि आइजो आफादा आबाद मावो नालाय ट्रेक्टर गंसे बायनो नागिरदोंमोन दा फैसाया एसे सर्ट जानानै दङ बेखायनो दाख्लै ज' जानानै जों मोनसे रेजलिउसन लाबाय देग्लाय जों भटखौ नोंथांनो ज' होजोबथारसिगोन नाथाय भट होनायनि आगोल नोंथाङा जोंनो सर्ट जानाय 4,50,000 रांखौ होग्रोनांगोन देरहानायनि उनाव आङो बेफोरखौ सरकारि आसनिनि गेजेरजोंनो फ्रियावनो होगोन दिनै आं नोंसोरनो बिनि थाखाय खोथा होखाबाय नाथाय देरहानायनि सिगां एबा भटनि सिगां बेफोर रादायखौ मावफुंनायनि आंहा जेबो राहा गैया राहा दहनदो सार आफादा फैयोबालाय मानो राहा गैया जानो राहा गैया रायजो राजाया ब्रा बुंनायनि थाखायसो आङो केन्डिडेट जानानै दिनै इलेक्सन गेलेनो नागिरदों थाखा फैसानि खेलाजों आङो पलिटिक्स गेलेनो फैयाखै इलेक्सन गेलेनोब्ला दानि दिनाव थाखा फैसानि गोनांथि सार थाखा फैसा गैयाब्ला इलेक्सन गेलेनानै लाब गैया नोंथाङा हामाराब्ला जों गुबुन राहा लानोसै आरो सारा गोसोआव लाखा ओनसोलनि गासैबो आइजोफोरा जोंनि आखाइ मुथियावनो दंखायो सोर फोरोंदों नोंसोरखौ बिसायख'थिनि समाव दरदाम खालामनो बर' आइजोफ्रा दिनै बेखौसो सोलोंबाय नाङा जोंनो नोंसोरनि भट मा जानो बिसोरजों गैला इलेक्सननि समावलाय बे गरम जाय बहा जानोब्रा इलेक्सन गेलेनायखौ गोरलै सानदों नोंसोरो गेलेफेराखैथ' लासैनो गम मोनगोन बेफोरबायदि दाउखानि गारांजों बहा भट मोननोब्रा बिदिसो जाया सारमोन बेरे मोदै बायदि जानांगोन दैसब थान्दा कुल होनो हायाबाबो अख्रे होननानै निर्बाचनाव हेकनिखा लेकिन लागबो निर्बाचन माने हेकनिखार खेल जेने सुङा एने हपा होनो हानांगोन सारमोन जागोन होननानै बिसोरखौनो लोगोआव लाफानानै केम्पेइन खालामहोनानै आइजोफोरनि गेजेराव गावसोरखौनो लेक्सार होनांगोन बिसोरनि जथा आफादनि एकाउन्टआव थानाय जेसेबां फैसा बेखौ साननैसोनि उनाव हरफिनगोन होननानै दाहाराव लाना फैनांगोन अब्लासो बिसोर पलिटिक्सनि मेरपाकाव गोलैगोन फैसाखौ मोनाब्लाबो बिसोर बे मेरपाकनिफ्राय माब्लाबा बारग'नो हाला माने केन्डिडेटखौ नागारोब्ला दाहार हरनाय फैसा डिमान्ड खालामनाय फैसा मोन्नैबो सेट दिस इज कल्ड पलिटिक्स
मा नोंसोरनालाय गेट आउट भट नाङा ओइ गैलालाय सेस माइरं गैला गेलेयाबाबो जासिगोन फाइट जेनबालाय नोंसोरो आइ एम अलस' गेट आउट फाइट गैलालाय आं बेयाव थांबाय आं एंखोर बारियाव संख्रि फोनाया सल'बाथानि सेराव फाग्ला बै एमएलएनि नंखाय बाथ्रानि थाखायनो नों एसेबां इमसनेल अयथासार जानांबाय नंनायालाय नंगौ मा नंनाया नंगौ बेलाय मा नंनायालाय नंगौ नों गोथौयै सिन्था खालाम फायथ' हमनानै ला एमएलए बिथाङा दिनै नोगोद गिदिर गिदिर खहा गोनां बोलो गोरा पालवान नाथाय बेसे गोबाव समनिफ्राय बिनि बोलोआ लासैनो ज्रय जालांगोन समासो बिनि देरसिन बोलो थौ बिथां कमलिसिम थांनि माखासे बुद्धिफोरखौ जों स्रोद खावनानै लानि जोबोद गोमोथाव मैथमफाय नोंथांनि खर'आ जोबोद गोमोथाव एमएलए बिथाङाथ' कमलजों गोदोनिफ्रायनो खुसिग्रा जावलायग्रा लोगोखानो थौ माबा खेंख्रासो रायलायहरबाय माथो आरो माबा फाग्ला फायथ'माबो आनसावसो दानस्लायनो माथो महाबा माबा मोसायलायनोसैनो दे सानफोर मोनोब्ला फिसा फिसौ खामानिब्लाबो बेस्थ' थानाया गाहाम सानस्नि खोथाखौथ' बाद होलै सार एमएलएनि मुङा जेरै खेंख्रा औ ओरैनो जोंजों खेंख्रासो रायलायहरबाय आया उन्दैयावबो बिनि आखुआ बिदिनो खामोन अबसे बैसोआ आंनिफ्राय देरसिन बेना अब्लाबो जों ज'यै एन्जर खुसिंग्रा जावलायग्रामोन नंगौ नामा नोंथां औलै नंगौ बेल' नङा जेखौ बुङो बेखौनो खालामथारोमोन फाग्लाया बिनिखायनो आंबो बिनि खामानिफोरखौ सोरखौबासो मावहोलाबायोमोन अब्ला बियो बयजोंबो बिदिनोखा नंगौ दा मा खालामनांगौथाय बेखौसो सोंनो नाफैदां बेयाव मा खालामनाय जाखो